हेलौ लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव नुजाफैलायबाय बे भिडिअआ जेबो ब्लग जानाय नङा बे भिडिअआ आं थाख्लाय नार्जारीनि सायाव बुंगोन स' नोंथांमोनाथ' थाख्लाय नार्जारीखौ सिनायखायो जानांगौ जोंहा फिल्माव गोबां रल खालामबाय बिथां थाख्लाय नार्जारीया गुन्दापात खालामबाय स' लोगोफोर बिनि मोनसे दिनै भाइराल जादों स' थाख्लाय नार्जारीया सासे सिख्लाखौ रेप खालामनानै पुलिसजों हमजाबाय होननानै खोनादों स' लोगोफोर नंगौना नङा बेखौ फेसबुक पेज बड'लेण्ड बुब्लियाव थांनानै नायदो नोंसोर थांनानै नायनाङा नै स्क्रिनाव नायदो बेखौ फरायना नाय स' लोगोफोर नोंथां एक्टर एक्ट्रिसआ जुदि बिदिबा जोंनिफोर फिसा फिनलाया मा खालामनो बर' हारियाव अर जोंसिगोन अर साननैसोनि गेजेराव मिनिबाय नोंसोरखौ गोबां नोंसोर एक्टर एक्ट्रिसआनो बिदि खालामोबा आरो नोंसोर उन्दैखौ मा सोलोंनो हा मा बुंनो आदै थाख्लाय नार्जारी एसे सोलायदो नों पुलिसाव जब मावो बेखौ मिथियो नोंखौ सनमान खालामो जोङो स' नोंखौ रावबो सनमान खालामनाय नंला बिदिबा बुजिबाय नोंखौ रावबो सनमान खालामला नोंसोरो मा माने बर' हारियानो लाजिनाय गैला नोंसोरनियाव नै गन्थंखा नाजासिन नोंसोर साननैसोनि गेजेराव बर' हारिखौ सानफ्रोमबो खोनायो एक्टर एक्ट्रिस बर' हारिया एक्टर एक्ट्रिस खोनादो सोरबा जाथिखौ खोनादो बिदि भाइराल जानाय नोंथाङा पुलिस मावो नोंथाङा आरो जोंनि साइसे दिमाग जाबावनांगौमोन नों ओइ उन्दैफोरखौ सोलोंनानै माबा जानांगौमोन सासे टिचार बायदिसो नोङो पुलिस मानसि बिदि खामानि मावनाङा लासिंसिंनो जोंनावसो लाजिनाय दङना दा जों नुदो खोनादो गासिबो एक्टर एक्ट्रिसआ बिदि जागासिनो नोङो थोद साला जिखिनि भाइराल जादों बे नोंसोरनि थाखायनो जादों नोंसोर बर' हारिखौ सनमान ओइ नै गन्थंखा नाजाबाय नोंसोरो लासिंसिंनो थोद नों सासे पुलिस आरो नों सासे गियाननि माबा जाबावनांगौ टिचार बायदि नोङो मा साला आरो आदै आंखौ गाज्रि दा मोनसे सरि गाज्रि मोनदोंबा आं मोजांसो बुंदो लोगोफोर कमेन्ट खालामहर नैबे भिडिअ आं गाज्रि बुंदोंबा एसे कमेन्ट खालामहरदो आरो ना गाज्रि मोननाङा आदै थाख्लाय आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदो बे गाज्रि मोननायनि खोथा नङा आरो ना नोंखौ आं मोजां जाथों होननासो बुंदो आं नोंनिसाय जोबोद उन्दै आरो ना नोंनि फिसाला सिस्टेम जागोन